जोंना मिस्टार फेरेंगा एम रनजित बसुमतारी बिथाङा दाखालि साननैसो सिगां बिटिआर एकर्ड डेनि सानसे सिगां बिथाङा बुंदोंमोन जे हाग्रामाया महामुर्ख ना बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनो मोनदोंमोन। ओमफ्राय लोगोसे जाम्बाबो होननाय खोनादोंमोन। आंनि बुंनाय राव नङा बियो, मिस्टार एम रनजित बसुमतारी डायनामिक लिडार बिथांनिनो। दा मिनिथाव जानानै फैबायना दा घटनाया। एक्चुअली आं दाखालि साननैसो मानास नेशनेल पार्कआवहाय एसे बेरायहैदोंमोन। नोंथांमोना भिजिट खालाम आरो थाहैनो हागोन, आरो हमस्टे खालामनोब्ला दाउमासार इक' रिजर्टआव थाहैनो हागोन। तते बावहाय सोरबाया जुदि बावहाय थाहैयोब्ला एसेब्लाबो रुमनि बा कटेजफोरनिखौ एसेब्लाबो आंनि मुंखौ लानानै जुदि हाबहैयोब्ला एसेब्लाबो रेन्टआ खम जागोन आरोखि। ओमफ्राय बावहाय थानानै खाथियावनो गान्दाफोराबो ओरैबायदि फैलाबाय थायो, मैदेरबो फैयो। जिरायनानै बेलासि फुंनि टाइमाव ओमफ्राय बेलासि टाइमाव बिराद मोजांनो नायनो हायो आरोखि। आं थांदोंमोन दाउमासार रिजर्ट। आं मैयाहाय होनानै दोनदों स्क्रिनाव नाम्बाराखौबो, कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना थांनो हागोन। जेखियानो जादोला आं बिनि फारसे दोनथ'नोसै। जिहेतु दाखालि साननैसो सिगां बिथां रनजित बसुमतारीया बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ सारखौ ना हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा महामुर्ख होनदोंमोन। दा मुर्खआ सोर जाखो आरो जाम्बाया सोर जाखो? महा जाम्बा बेफोरबायदि बाथ्रा बायदि रोखोम XYZ बाथ्रा बुंदोंमोन बियो। लोगोसे गोबां समनिफ्रायनो जेब्ला ओरैहाय दैबानाजों मोनसे जायगायाव बर' गामि आदिबासि एकदम उत्पात जादोंमोन ना, दैबानाबो गिदिर जादोंमोन। बे समाव माखासे इउटुबारफोरखौ बर'नि थै गैयै बायदि रोखोम बाथ्रा बुंदोंमोन। दा बेखौबो आं दोनथ'गोन, बुंथ'ला। खोथाया जाहैबाय मा, महा जाम्बा महा मुर्ख बुंनो थांनायाव दा थाङै थुङै दा गावनोसो गोग्लैहैबाय। गावनि डिपार्टमेन्टआवनो माथो मोनसे सालानजोंनो बा महा दाम्पार मोनसेयावहाय बायदि रोखोम फैसा लानाय जों मोनने ND24 निउसावहाय जों दामनायखौ नुनो मोनदों। आंनि राव नङा दे, बै बे निउसावहायसो जों दामनायखौसो खोन्थादों। दा होनबा नोंनि डिपार्टमेन्टआवनो जुदि दाम्पार गंसेयाव जुदि बिदिखौ लायोब्ला बोरै जाखो? नोंथाङा बिनि फारसेबो एसे होनबाथ' नोंनि डिपार्टमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाखिनि बेथन बेखौथ' नोंथांमोना मोजाङै बुजायाखै बा मोजां होआखै ना, बेफोरबायदि बे खोथाखौसो एसे बुजिनानै फैयो। होनबा दिनैहाय नोंनि डिपार्टमेन्टआव दिनै बेफोरबायदि मालायखौ जाम्बा बा महामुर्ख होननायनि सिगां नोंबोथ' गोग्लैहैबायना बावहायनो। नायनानै लाग्रोनि दे सोरनि डिपार्टमेन्टआव आरो बबे जायगायाव माबायदि बालानिफ्राय मोनसे दाम्पारनिफ्राय बेसेबां फैसा लानायखौ बुंदों। बे खौरां बिजोंनिखौसो होनदों, लेटब्लाबो होदों आङो, नायनानै लाग्रोनिसै। পৰিষদীয় নিৰ্বাচন ঘোষণাৰ পাছতে গুণ্ডাটেক সংগ্ৰহত উঠি পৰি লাগিছে UPPLৰ নেতা পালি নেতা। EM ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ নেতৃত্বত বিটিআৰত সিন্ডিকেট ৰাজ চলাৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে। বিটিআৰৰ বন বিভাগৰ চেক গেটত অবৈধভাৱে ধন সংগ্ৰহৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে। 5 জনকৈ দলীয় কৰ্মীক নিয়োগ কৰি গুণ্ডাৰাজ চলোৱাৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে। আৰু বাক্সাৰ প্ৰতিখন বালি কঢ়িওৱা ডাম্পাৰৰ পৰা সংগ্ৰহ হৈছে 500 পৰা 1000 টকা পৰ্যন্ত। বন বিভাগৰ বৈধ চালান থকাৰ পাছতো গুণ্ডাটেক সংগ্ৰহৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে। আৰু ঘটনাক লৈ জাঙুৰ খাই উঠিছে ডাম্পাৰৰ মালিকসকল। মোক যোৱা পৰহি মই এইটো খবৰটো পাইছোঁ, আৰু অহাকালি দিনটো যাওক পৰহি মই আলোচনা কৰিম ফৰেষ্ট EMৰ লগত। আপোনাৰ এই UPPLৰ পাৰ্টিৰ ফালৰ পৰা 500 টকাকৈ খুজিছে মানে। কিহৰ কাৰণে? বাৰ ডাম্পাৰ 5 ডাম্পাৰ এতিয়া নাজানো, ইহঁতে ৰিচিপো নিদিয়ে আপোনাৰ। এইটো আপোনাৰ এই বৰিমেখা ফৰেষ্ট গেট। আপোনাৰ চালান তালান আছে নে নাই? চালান তালান চব অ'কে, গাড়ী কাগজ পাতি চব অ'কে, মই গাড়ী ভাড়াত আনো, তেনেকুৱাকৈ চলি আছোঁ আৰু মানে। এইটো নাজানো, ইহঁতে একো নকয়। আপোনাক কি কৈছে আহি? মোক আহি ফোনত দম দিছে আজি। কি কৈছে? পইচা নিদিয়াৰ কাৰণে দম দিছে।